नै जोंना फुंबिलिया देलाय जानो नागिरदों देलाय जागोन दा दे हाय होन हाय आमाय होन हायलाय हायलाय होना जानायावसो गोसोथारदों फुनदो फुनसैने नै जोंना देलाय मांग्रिया देलाय जायोनो अबाव देलायगोन मायाव फुनगोन बेखौ अबाव गन्थङाव गन्थङावसो दे मा गन्थङाव फुनसै दे गन्थङाव फुनगोन गन्थङावसो फुनो मुसुगुरावसो फुनगोन बेखौ दे दा फुनगोन देलाय मांग्रिखा जोंना फुंबिलिया देलाय मांग्रिखा आयु जागोनबो देलाय जागोनबो मेथाइबो जागोन देलाय जागोनबो ने दा मोजां लुबैदों हांगिखौ जानांगौआ खारनांगौ ना फारसे फुना दा बिदिनो दोनसै बिथिं फुनाहाय फुननानै आमा बिथिं जाखाबाय दा नालाय मोजां दाना बुंबाव दा समायना नुबाय नै फार्स्टआवबो बे गोसा बुं बबेथिं बेखिनिबो जालाहाय नों सोरबेसे जाबाय थिं एसे बा नोंथ' फुननो मोनबावदों आखिनो रोङाहाय आनैया मा होनलाय मा नांगौ नै बोरै जानांगौ जाखो नों मेथाइ जाबाय थाग्रा देलाय होजानो माथो आंनाव बिथुला जोबसिगोन बेनोसै फुनला जाबाय नायलाय गासै फुनजोबबाय माथो दा मिनिगोन माथो आयु मोजांथारहाय नै आमाय मोजांथारबाय ने मायाव फुनबावगोन आरो उनावबो कारार बक्स बानायनोसै हानांगोन आयो कारार बक्सआबो बानांगोन देलायथारनांगोन जों देलायदोंलै डिस्टार्ब दाखाला मोजां नुनांगौना गाज्रि नुबाथाय बुगोन देलायदो होननाय देलाय दे गावहानो खय गथ' थाना गैया दाथुलिया दासुलिदानि दासुलिसो दोनबाय ने नामखौ ने आबौआ दाथुलिया बोरो देलाय दा दाइलग देनाय दं जाबाय फुननानै फुनबायसो जाबाय नै नाव दाव गोजौबायसो जाबाय दां फुनबावगोन लिपस्टिक दांनाङा ने औ दांबा बिरो जोंहा मोसानाय नायनोसै ने फुंबिलि मोसानाय नायगोन दा नों मोसागोन बोरै मोसानाय मैया दे खिथालाय दे आमाय नुवाखैनो दे मोसालाय दे मैया बोरै मोसानाय मैया बोरै मोसाया बेयो माबा फाफर दे मोसालाय मैया बोरै मोसाया फुनगोन नोंलाय मा फुनगोन दे फुनसै नै गोजों जोंनायखौ नै बेनि फुनसै फुनला बेखौना फुनला फुनोबालाय दे फुनना होनसै दसे हारसिं फुनो दे फुनो दे जाब्लासो जिंगेल बेल दे फुन खय जाबाय नामा जागोन औ दे आयो आमायसो लोंबाय बे आयो ओइथिंबो दे गोजौआव मैगनाव आयो गोरोंथार मालाय फुननो आयो लिपस्टिकबो फुनसै दा हारसिं फुननो रोङो दा लिपस्टिकखौ लायनो दै आयना देखाय आयना देखाय आयना आयु गोलावद्राय जाबाय एसे गुसुं खालाम आयना देखाय आयना गुस्थियाव आयौ oh ibu ganti ayo nenong ayo kalau siapa yang udah suruh ayo semuanya dapat powder labu gusti fungar deh powder labu deh kayak apa sih fungarnya powder labu deh powder ko labu deh Miếng bay hay miếng sữa bay hay mà
Lelehin मेगनावसो आयना देखाय आयनायाव नाय आयनायाव मेगनाव आस्थे दे आरो इथिंबो दे Brush labu, powder brush. Brush labu, brush ke, powder. Anh nhau này. Anh nhau đây. Powder phun cái powder. Cái gì đi đâu? Ada minggu nak sebelum lagi kan ya sih? Wes. Wes coba. Macam ada gini ada mana guna? Akhirnya. Terus isi baik. Ayo coba. Ayo, semuanya dah main ayo. Isi lo. Lo phun. Pada isi phun. Phun kulina. Deh, kau phun. Kau lihat. Boleh siapa namanya? Ayo. Biasa minggu nak phun dah. Aki ada phun tarway ayo. Dia powder phun. Ini sedikit phun. Dia phun. Bidin. Oh, bikin sih powder tu. Ini di kubu. Kau lihat sih. Kau lihat itu, kau lihat pasti tu. No. Tengok. Kau lihat phun. Benar sih salah guys, macam. Kacau mau punya kamu. Ayo ni WhatsApp ni, boleh. Ayo, kontak. Kamar ni lipstick. Ayo. Happy Christmas. Kata. Nanti. Powder. Kau lihat powder pun. Aku pun jalan mana? Baik, anak kita apa semua lah, benar ke? Mana sama boleh. Kamu taruh. Anak kita apa ya? Anak kita. Mana berasen. Dase. Kalau dah bagus lagi, aku lagi suka nak boleh. Boleh kejima. Ni aku suka kau lihat. Aku suka ni. Boleh ni. Mana kau lihat. Oh. Kecimbu. Ayo. Kapalau. Boy soal itu. Kiri balik ada corona dia. Dan dia gitu ni. Kau lihat. Itu. Kapalau. Enggak. Sudah, aku belum sampai. Ayo. Kita buat lagi kok. Agak susah. Mana kau lihat susah tu? Ayo, pembeli bisa mana sini bah. Ibu ni sekolah ibu mesti. Jangan tu dah. Ayo, kan semua sekolah. Kande. Ibu malu semua ibu. Ayo. Coba pasti tu. Ayo. Beautiful. Ibu langsung ni. Beautiful nombor hai ni kau. Ayo.
좀 카르마트 특훈을 안 해도 포도 같은 거 다시죠 신내가 잘 되게 돼서 나중 가파기 포장 거라 내가 가이만 저리 케이스 더더라 가파기 이제 더더라 더더라 부분들 더더라 물 가라 가파기 물에 곤통 오게 제로 근데 나본 데 렌즈 나본 데 렌즈 근데 이거 이거 나 소드 나라 이거 나 소드 này không bài cái service nó là bên Thái hả cái xong là gần mình học rồi mình sẽ cái xong đi đâu nữa cái này à chỉ là những đồ không nọ trong xe luôn 맛있던데 근데 가본 그대 가본 데 그대 em mau bye bye deh ini nih mereka bye bye deh juga belum ah nih dia bersama sama dia istilah kalian mau bye bye aku tangan dulu tuh tangan jingle bell gặp là gì gặp là lịch phun ra bông xinh có cái này nhưng mà sao anh thằng đâu tata đã nhiều đấy này bye bye Ayu. bye नै लोगोफोर जोंना गिर्जाया बेबायदि साजायदों दिनैसो फैनो मोनबाय आंहा समानो गैया फैनोनो मोनानानै फैयासैबो दा गावहा बैयावसो थाबाय सासे जेबो मोजांखौनो नुवा मोनानानैसो बेरायफैबायहाय आं हाबहैनोसै जेबो फट' खेबग्राबो गैया खोमसि खोमलाव मागिबायदों नालाय जोंहा बेरायनो फैबाय एसे दासो गिर्जा नायफैबाय मोनायाव समायो नालाय सानाव जेबो सिनाया खोमसि